थाखायनो सानफ्रोमबो फरायनांगौ दुखु दाहा सहायनांगौ आयै नों बहा दङ आं आरो बे संसाराव थांना थानो गोसो गैलिया आंखौ लांफै आयै जाम्बा जाम्बा खाथियाव फैना फैना ऐसे हायना नोंनि महर बोरै बावनो नोंनि महर गोजानाव दाथा आंखौ गारनानै गोरबो खामग्लिनाय दाहा दोननानै आंनि गासैखौबो नोंनोल' बावबाय एसे हायना नोंनि महर खारना फाग्लि आंसो मा खालामदों बेयावलाय आरे आं नोंखौनो नेबाय दङ मानो बेखौ नुबाय मा बेलाय मबाइल आइखौ उरखाबादि थारैबाय आफा नङा नङा बियो माब्लाबाबो जानो हाया आंनि बिसिया दायनि नङा नों सोरमाने सिमाङाव थायनिखा अर्डार दाहाल आइनखौ आखायाव दाला